এমডিসি বলমগ্রাম হংসকুমার ত্রিপুরা हामबाय पुलानो सिनि ताखौ मीडिया संनो जों तिनि ओ जागा जे सिनि एडिसि एरिया जे एडिसि गवर्नमेंट बाय जे दागिजाक हायबा बुबाग्रा बाय दागिजाक जे सिनि एडिसि एरिया सिमिना बन खलायना हमानि सिनि मेन डिमांड दंगो जागावो सिनि मेन डिमांड का सिनि ग्रेटर त्रिपुरालेन जों तांगे तिनि ग्रेटर त्रिपुरालेन साना नांहिके जतनो साइमानो सिनि त्रिपुरा सरक बमा हाय जागावो क्लाइ दं जों सिनि मानथाय सिनि जे ग्रेटर त्रिपुरालेन मानखा हंके सिमिनो सिनि जे त्रिपुरा सरक जे प्रब्लेम क्लाइ दंमानि आबुनो सल्व अंगानो हनैने खाखलायो सिनि ग्रेटर त्रिपुरालेन सिनि नांकुक मानि सिनि डिमांड आबो बायनो सिनि त्रिपुरा सरक मो थांजागोनो हनैने खावो बेलायनो वानसुगु तांगै साना नांखा हंके वानसुगुनि आइदि जतनो ताबसक जरतै सिनि त्रिपुरा सरक सिनि त्रिपुरा रायजोआव दङै सिनि स्टेटआव दङै सिनि हावआव दङै जों तामनो मानखा सिनि ना अधिकार मानखा जे सिनि मानथायनो मानखा सिनि राज्योआव दङैनो जों सिनि हावआव दङैनो सिनि निजेनि परिनानि जे सिनि परि रोंसोरोंनाय रगबो सिनि आमानि कक बाय जे रोमानि स्क्रिप्ट कक बरक बाय किसा चालु खायनानि आ तर बरकनो किसा इंलिश बाय स्क्रिप्ट खायना पनेसो गसिलिया बरक तिनि आ जागाबो सिनि मेन इशू थाङै सगयो आ इशूनो तैबो कक माति सावो तिनि हायनि बागिनो जों चिकनसा राज्य दंफानो ओ चिकनसा राज्योआवनो जों आलादा राज्य खायदिनि मासानो आलादा राज्य खायमान परेंके सिनि एडिसि गवर्नमेन्टनो जे क्षमता रुवानो आ एडिसि गवर्नमेन्ट बाय जे क्षमता रुमा बायनो सिनि त्रिपुरा सरक किसाले मोथां जागोन होननाय वानसुक जागो तिनि तांगले न रगो एडिसि ऑल त्रिपुरा तने बन खलाया ऑल त्रिपुरा जों बन खलायनाय खौ अबनो जे आ जागा जेनेरेल दङ आरो तो गवर्नमेंट तो स्टेट गवर्नमेंट तो सिनि यागोया स्टेट गवर्नमेंट तो ताबो हास्ते हापांगो बीजेपी दङ हायनि बागिनो सिनि याफांगो ताबो सुरु एडिसि गवर्नमेंट दङ बायनो एडिसि एरिया सिमिनो खबैनाय तिनि अबो हायके जे जारा जेनेरेल दङ रगबो आबरग एडिसि एरियाव हाबैमा खांके बेलेनो जानाय हिनि जों डिमांड खलायका गोबां माने सिं त्रिपुरा सरक तो त्रिपुरा संगै दङनो जेनेरेल एरियाव खबजागै दं बले बरबो तो सुजुग सुबिदा मानिया बरनिबो तो कोनो डेभलप करि बले बरबो थै दङ अदेक बरनि मानथायनो मानि माया अनेक सामुंगनो बरबो गलगै दङ हायनि बागैनो जों तिनि सुदु एडिसि एरियाव सिमिनो सिनि बन्दा कबजाका 12 घन्टानि तिनि ओ सालचा लाहारका सुबोला नंले सानमुंगो ओजा जति साक्सेस जाना खातो खलायो जों गोबां मातो सबा खलाय फायका तिनि सालचाया सिनि सबा तो जों आगिनि सिमनो खलाय फायका खलाय फायमानि बिसिनो तिनिनि अ सबा हंकांके जों मुतामुति गानाव आबकजाक न होखनाव जों केन्द्र सरकार सिनि जे खरां न खनारि माखांके जे सिनि डिमांड न जों तामो डिमांड खलाय दं सिनि अखरां न तिसावो जों बरं न खनारि माखांके सिनि अर्धेक डिमांड तो सक्सेस जों आंले वानसुगो हातले जे सिनि डिमांड सक्सेस जों यासा पन्तो जों सिनि सबानो मथागला सिनि सबानो जों तेबो बुस्थांगो कतर खलायनाय हायनि बागिनो केन्द्र सरकार थानि न कयमुं तंनाय बरं गसुनो अमा हायते बिरमानता रसितो सिनि जे डिमांड तंमा रगो एक्सेप्ट खलायतों सक्सेस खलायदों जों तिना आगरतला आमचे वेस्ट डिस्ट्रिक्ट एरिया जो तामचे बेरायनायखा बेरायनायखा बेबा पाइपाक जों दाबो गरनो फासो बायजा टाइम गोबां कुक जोंनो जत थानजनि सिनि बको जों नुबै मानखा अबो हाय थानजा बुस्थां साल रगो अबो हाय थानजा तो दे तंना बायरो गले थानो थानजा आव ini koksimo to balai question kaham khlaiga nang to sangkar je buskang ni salogo ba थानजा तो दे तंफिनो तिनि अरो बरक गोबां लखा थानजा तो जों जे त्रिपुरासा जत सुदो त्रिपुरा मथा पार्टी खायनो सिमिनो त्रिपुरासानि मानथायरनाय हनै तो बुबाग्रा तो साया जत त्रिपुरासा बुकुं बारा तंनाय तमा कसा कुफुर खायनाय तमा बीजेपी खलायनाय तमा कांग्रेस खलायनाय तमा सीपीएम खलायनाय जतन त्रिपुरासा बले जतन बुकुं बारा बले जतन तो सक्सेस खलायनाय बले आं साइजों तो मानगला मानखे ऑल त्रिपुरासा न मानाय ऑल त्रिपुरासा मानखा हंके सिनि डिमांड थांगा हंके आबो थानजा तंगो नने वानसुगो एबं जों थानजानो क्राक खाय तन्ना बागैनो जों तेबो साइ तगै दङो खाखलायो सिनो थानजा बायगला तेबो क्राक खाय तंनाय जों बनो क्राक खे नारंगानि बागैनो ताबो फान साइ तगै दं तिनाव हाथाय कतरका सुमानि अबो बबुलनि बिसिङाव खबजा तिनि हाथाय कतर जेका सुमानि हंके सिनि यांगो मसलि स्कुल मानदे ब्लक तै ताकारतला तै खयरपुर साइटा ब्लक ओ जागाव तिनि ऐसे जगह एड खायने न साइटा ब्लक न तिनि ओ हाथाय कतर हंके सिनि जेडारिं खाय जाका तै बिभिन्न जागा तो 27टा जागा तो दङनो अनेकटा जागा तो ब्लक कम तो ब्लक ने बिसिङो बिसि कम तो बरक कम तो कासिनो जागा न जतो निसलाय किंके अंके एसटी एरिया बा और बरक गोबांखौ खेलु जागो रिक्वेस्ट खायो बेलाय खेलो